खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ गसाइगाव बाजाराव खाजोनानि दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सदर सहराव थानाय मैगं बाजाराव मैगं फानग्रा गलाफोरनिफ्राय खाजोना खांग्राया थिखानाय बेसेन गैयै रां खांनायखौ लानानै मैगं फानग्रा आबादारिफ्रा गोख्रों अजद दैखांदों। मैगं फानग्रा आबादारिफ्रा अजद होनाय बादिब्ला बस्ता मोनसे मैगं लाबोनानै फानफैब्लानो खाजोना खांग्राया 50 निफ्राय 100 रांसिम लायो आरो बिनिख्रुइ गोबांसिन मैगं लानानै फानफैब्लानो 100 रांनिफ्राय 300 रांसिम लायो। बेबादि एसेल' बिबांनि मैगं फाननायावनो बेबादि एसेबां बिबांनि खाजोना होनांगौ जायो। बेखौ लानानै मैगं फानग्रा आबादारिफ्रा सोमोनांदों आरो बिनि सायाव सरकारजों लोगोसे गसाइगाव नोगोर खुंथाया नायबिजिरनांगौ होनना खावलायदों। डिब्रुगड़ जिल्लायाव UBPOनि मावथि जथुम। डिब्रुगड़ जिल्लायाव थानाय बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय राजगर ओनसोलनि सुरातुनि गामियाव सावरायहैदों। डिब्रुगड़नि बर'फोरा बर' राव रोङैयाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। डिब्रुगड़ जिल्लायाव थाबैनो गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम सोलोंथाइ फसंथान गायसननांगौ बुंदों डिब्रुगड़ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बोरमा रानदों। बाक्सानि मुसलपुराव मोन 100 सेल्फ हेल्प ग्रुपनो बोरमा राननानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। फैगौ डिसेम्बर दाननिफ्राय बोरमा फिसिनाय मिशनखौ मावनो थांखि लादों बिटिआर सरकारनिफ्राय। बे बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बोरमा राननायनि उनाव फोरमायथियो। बिटिआरनि मोनबा जिल्लानि गासै 1000 सेल्फ हेल्प ग्रुपनो गड मिशन एबा बोरमा मिशननि गेजेरजों बोरमा राननानै होनाय जागोन आरो बे बोरमा राननायखौ दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुराव जागायजेननायनि उनाव फैगौ समाव चिरां आरो बेनि उनाव गुबुन गुबुन जिल्लायावबो बोरमा राननाय हाबाफारिखौ लानाय जागोन होनना फोरमायबावो। रायजोनि भेकेन्ट फरायसालिनि मोन 8000 पस्टफोरखौ आसाम फरायसालि बिफाना दाननाय जासिगोन। एलपिनिफ्राय गासै मोन 4285 आरो इउपिनिफ्राय 3715 पस्टफोरखौ दाननाय जासिगोन। सरकारनि बे थांखिखौ एबसुआ प्रेस रिलिजनि गेजेरजों गोख्रों हेंथा खालामदों। रायजोनि भेकेन्ट फरायसालिनि मोन 8000 पस्टफोरखौ दाननो थांखि लानायखौ बोखारफिननो थाखाय खावलायो एबसुआ। बिटिआर आरो आसामनि बर' बिजोंनि फरायसालिफोरनि रेगुलार भेकेन्ट पस्ट दाननो नागिरनायखौ बन्द खालामनो थाखाय दाबि दैखाङो एबसुआ। मानोना गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा सासेल' आरो लाथिख' आरो बिगियान आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयालासे खारगासिनो आरो बे सरकारनि थांखिया बांसिनै गोहोम खोख्लैगोन होनना जाहोनाव गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैलांगोन होनना लोगोसे भेकेन्ट पस्टफोरखौ दाननायनि सोलाय बर' बिजोंनि भेकेन्ट पस्टफोराव फोरोंगिरि थिसननो थाखाय एबसुआ दाबि दैखाङो आरो बेखौ लानानै एबसुआ थाबैनो गिबि मन्थ्रिनिसिम स्पेसियेल लेटार दैथायहरनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।